आईसीयू एडमिट होगा लेफुंगा गामिनि बुजनर पंचायत बुजनर बिसिनि चेयरमैन दङ बिसिनि बुजनर बिसिनि बिसिनि ब्लक प्रेसिडेंट दङ तो बेखौ so बिनि और भाई जेसें सेक्शन सिनि कल पे फाइन से है बिदि ताई बनसिनि एडिसिनि है सरकारी साहाय्य होखायनायनि थाखाय उनाव हेंदे नालाय पेशेंट नालाय उनाव जिबियो है मालाय tamang mana bo bini condition अमो तो मिलके बीमार माने वायरल फीवर माने है चेंग माने है ताकि सीरियस में आईसीयू एडमिट हो busra omorong na 17 years student da स्टूडेंट दङ arake poro लेफुंगा